स' गाइसमोन मैया बिबेक अबेरयआहाय ओरैबायदि खोथा बुंलांदों आरो माने बेखौहाय बड'लेण्ड बुब्लियावहाय माबा मा होनोमोनलाय हिन्दीनिखौ ट्रेन्सलेट खालामनानै बर'नि हगारदों आरो ओरै होनदों बिथाङा बड'लेण्डआ जोबोर समायना जायगा बड'लेण्डआव दायो दावराव दावसि गैया बड'लेण्डनि लामाफोरा मुम्बाइनिख्रुइबो साबसिन दा बाथ्राया जाहैबाय बिथाङाथ' मैयासो बड'लेण्डआव फैफेरदों बिथाङा जोंनि बड'लेण्डनि सोमोन्दै मा मिन्थिनो दाथ' बड'लेण्डखौनो मोनाखै बड'लेण्ड बुंथाव जाबावासो बिथाङा बड'लेण्डखौ समायना रमायना जायगा होनना बुंलांदों नंनायाथ' नंगौ जेनेबा समायना ओमफ्राय जेबो दावराव दावसि गैया होनलांदों बिथाङा जेबो मिन्थिया मैया दाख्लिनि इनकाउन्टार जालायलायनाय दावराव दावसिखौ खोनाबा बिथाङा गिनानै फैबावनायसो नङा बड'लेण्डआव ओमफ्राय नैबे फंसे खोथाखौहाय आं बुंगोन आरो बिथाङा बुंलांदों जे माने बड'लेण्डनि लामाफोरा मुम्बाइनिफ्रायबो साबसिन बिथाङाथ' बाहा मिन्थिनो जों मैया दाख्लिसो फ्लाइटजों फैनानै गुवाहाटियाव ओंखारबाय गुवाहाटिनिफ्राय ओरै क'क्राझारसिम गारिजों फैबाय ओरै राजा लामाजों ब्लं ब्लं फैबाय गामि सिंफ्राव गामि सिंफ्राव माबायदि लामा दं माबायदि दालां दङ बिदिखौथ' मिन्थिला बिसोरो खालि ओरै राजा लामाजों ओरै फैनानै डाइरेक्ट क'क्राझाराव ट्रिप हाबफैबाय बिथांमोनाथ' गामि बायदिसिनायाव बाहा हाबनो गामि फिसा फिसायावथ' हाबखाया टाउन सहराव थादावनाय मानसि बिसोरो टाउन सहरखौनो लानानै देरगानाय फैयो ओंखायनो दा बिथाङा ओरै गुवाहाटिनिफ्राय लानानै ओरै क'क्राझारसिम फैनायावहाय लामाया राजा लामा नालाय ओंखायनो बेवहाय स्लिम स्लिम नालाय मोजां नंथारदों आरो मा ओमफ्राय दा बे बिथाङा बुंलांनाय बाथ्राखौनो लानानै जोंनि बर' रायजो राजाफोरा बिराद लाजिनायबो मोनदों रागाबो जोंदों सोरबा सोरबा निउस लाइभआव हगारनायखौहाय जोंनि बर' रायजो राजाफोरा बयबो कमेन्ट खालामदों आरो गाज्रिनो गाज्रिथ' नंद्रायला जेनेबा बुंदों आरो ओरै जोंनि जेनेबा माबा साइडजों जोंनि गामिजों फैबा नायफै जोंनि गामिजों माबायदि फैबासो मिथिगौमोन होननानै बुंदों आरो अबसे नंगौ गामि एरियाफोराव लामाफ्रा गाज्रि नाथाय टाउन सहरावथ' पाक्कानि लामा गोजा जेबो गालु गाला जेबो गैया आरो साफा सुफा बेनिखायनो बिसोर जेबो मिन्थिया गामि सिङावहाय हाबदावैखायनो फैफेरैखायनो जेब्ला बेरायदावो अब्लासो मिथिगोन जोंनि सारमोनहानो पलिटिक्सनि लिडारफ्रानो जेबो मिन्थिया गामि एरियायावहाय माबायदि गोग्लैसोनानै थानाय खालि बिसोर टाउन सहरखौल' मिन्थिगौ आरो दा बिथाङा बुंलांनाय बाथ्राफोरखौ लानानै जोंनि लिडारफ्रा बिराद गोजोननाय मोननो हागौ नाथाय जोंनि रायजो राजाफोरा बेखौ गोजोननाय मोनाखै आरो लासिंसिं मोनदों आरो रागाबो जोंनो ओंखारदों मानो होनोबा बिथाङा बे फंसे बाथ्रा बड'लेण्डनि लामाफोरा मुम्बाइनिख्रुइबो साबसिन होननाय बाथ्राखौ खोनानानै बा बुंनायखौ नुनानै लाजिनायबो फैदों आरो रायजो राजाफ्रा नंथावै बाथ्राखौ बुंलांनायखौ बेथ' नंथावै बाथ्राखासोना बिथाङा बुंलांनाय बिदि बाथ्राखौहाय जोंनि रायजो राजाफ्रा फुरा लासिंसिं मोननानै सोरबा खुद्रिनायबो फैदों सोरबा रागाबो जोंदों सोरबा लाजिनायबो फैदों नोंथांमोनहा बिनि पस्ट हगारनाय दङ बड'लेण्ड बुब्लियावहाय नोंथांमोनहा नायनानै कमेन्टफोरखौ नायनानै फरायनो हागोन आरो मा बुंदों मा बखिदों आरो सोरबा बुंदों बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेला बेनो नामा माबा नामा बिदि होनदों आरोखि बिदि बुंनोसो लेंहरदों नामा बलिउडनि स्टार एक्टरफोरखौ होननानै बुंदों आरो बिनि सोमोन्दै नोंथांमोनहा मा बुंनो गोसो जादों कमेन्टफ्राव बुंहर आंथ' बुंबाय जेनेबा लासिंसिं बाथ्रा मोनदों आङो बुंथावैखौ नंथावैखौबो बुंलांबाय बिथाङा ओमफ्राय दा कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर नोंसोर माबायदि मोनदों रागा जोंदों ना दुखु मोनदों ना लाजिनाय फैदों स' लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोनहा मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम ओमफ्राय साबस्क्राइब खालामनानै ला लोगोफोर 2000 जानो थाखाय 300 नांसिगौ नोंथांमोनहा थाब साबस्क्राइब खालामनानै होदो 2000 साबस्क्राइबार कमप्लिट जानो थाखाय दे लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय